हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दिनै जोबोद हेपि आरोना माने लाख'हायै हेपि मानो होनोब्ला आं साननानै मोनाखै जे नोंथांमोनखौ बबे रावजों माने साबायखर बावगोन मा होननानै साबायखर बावगोन हेपि आरोना बिराद माने बुंनो हाया खुगाजों माने खुगानि रावजों बुंनो हाया गोरबोआ माने गोरबो सिङाव हाबनानै दङ आरोना खुसिया ओरैबायदि स' मानि थाखाय एसेबाबो मिथिखादों नोंथांमोना मानो होनोब्ला नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि हेफाजाबावनो आं दिनै आंनि चेनेला माने आंनि इउटिउब चेनेला 10K सब्सक्राइबार कमप्लीट जानो हाबाय स' थैंक यू सो मच आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोन गासैनिसिमबो जे नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनानै माने गोजोन गावनि माने इन्जय लानायनि थाखाय मोजां नाङो नोंथांमोननि मोजां कमेन्ट पजिटिभ कमेन्टफोरखौ नुनानै जे सोरबा बुंहरो बेरेफुंजानि नोंसिनि भिडिअखौ नायनानै माने मिनिनाय फैयो मोखाङाव दिना मोजाङै सुरुआत जायो मिनिनानै होननानै स' ओमफ्राय उदै सालायो होनो सोरबा हासुगुलायो होनो ओमफ्राय जों सानो आरो माने जोंनि भिडिअखौ नायनानैबो जे सोरनिबा मोखाङाव एथबां माने खुसि फैयो रंजानाय फैयो स' मिनिनायाथ' माने गावनि हेल्थनि थाखायथ' मोजांखा मिनिनाया स' मोजां नाङा जोंबो कमेन्टफोरखौ नुनानै नोंथांमोननि मोजां कमेन्टफोरखौ नुनानै पजिटिभ आरो नेगेटिभ कमेन्टआथ' फैखायानो बुंजायो आरो मोनसे मोननै फैयो खिन्थु नोंथांमोन बे नेगेटिभ कमेन्टफोरा माने नोंथांमोननि बुरजा पजिटिभ कमेन्टनि सेराव जेबो फेर मारिनो हाया बायदि मोनो आरोना स' बिनिखायनो जोङो माने आरोबाव माने मा होनो माने खुगायावनो राव फैलायाखै नायलाय खुसिजोंनो स' एनार्जि मोनो आरोना एनार्जि मोनो आरो माने गोग्गाखांनाय फैयो जे आरो बानायबावगोन जोङो ना स' नोंथांमोना एथबां नायो एथबां अननाय होयो माने एथबां नङाबाबो माने आंनि थाखाय बहुत एथबां आरोना एथबां आरो आंनि थाखाय स' बिराद गोजोननाय मोनो जिहेतु नोंथांमोननि मोखाङाव एसेब्लाबो जोंनि भिडिअआ माने खुसि लाबोनो हायो मिनिनाय लाबोनो हायो सोरबा बुंहरो जे आं दुखुआव आंहा गोबां दुखु दङ नाथाय नोंथांमोननि भिडिअखौ नायोब्ला आं माने खुसि मोनखाङो दुखुखौ बावगोमायो माने बिराद मोजां मोनो आरोना बेफोरबायदि स' थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आंनि भिडिअखौ जे जोंनि भिडिअखौ नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो भिडिअखौ नायनायनि थाखाय स' थेंक इउनि अनगायै नोंथांमोनखौ आरो मा बुंनो हानोना स' मालाबा लोगो मोनबा साहा लोंहोगोन आरोना नाथाय नोंथांमोना सिनाखि लाबानो जाबाय दे बहाबाफोर नुयोब्ला आरोना माने जोंथ' सोरबा माने बेलेग माने एटेनसनाव थाङो नालाय नायसनफ्लाङा सोरखौबा स' आं सिनायजोबो आंनि भिउवार्सफोरखौ सानफ्रामबो कमेन्ट हरग्राफोरखौ आं सिनायजोबो स' आं जुदि नुनानै सिनायब्ला आंबो राव होगोन नोंथांमोनाबो मालाबा नुफ्लाङोबा लामा दथाफोराव राव होबानो जाबाय थ' थेंक इउ स' माच थाबैनो लोगो मोनगोन ना रायजोफोर गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ स' बाय लाभ इउ अल गोसो गोरबो सिंनिफ्राय बिदिनो अनबाय था बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि सापर्ट मोनब्ला जों मोजां भिडिअ बानायनो आरोबाव थुलुंगानाय मोनलांगोन गोजोन्थों